जों जातीय दल बो खलायका जतन जोंना एमान फुनुक्का जतन जोंना मते खायनानै साका किंतु जों तामो मानखा 70 साल का पहले बहुत पार्टी में त्रिपुरा में बहुत सपना दिखाया। गणमुक्ति परिषद कम्युनिस्ट ने हम लोग को समाजतंत्र का सपना दिखाया, लेकिन हमारा लोग क्या मिला है? आज हम लोग को सोचना पड़ेगा। बहुत आंचलिक दल ने आज भी रीजनल पार्टी त्रिपुरा में क्षमता में है, बहुत सपना दिखाया, त्रिपुरा लैंड की सपना दिखाया हम लोग को, लेकिन आज क्षमता 4 साल हो गया। हम लोग को क्या दिया है? रेवेन्यू मिनिस्टर तिप्रासा है, हम लोग को क्या मिला है? ये आज सोचना पड़ेगा हम लोग को। अपने बागने ताखरा बखरा तिप्रासा सिमेंकाय नंगिया, तिप्रासा सिमेंकाय नंगिया। आसल का दफाना हामजानाय हाना हामजानाय उंना नांनाय तिप्रासानि केरें कथामा सावै गोबां मा बर' क्षमता फायका जोंनो अनेक एमां फुनुक्का अ एमां जों ताइ नायनानै मुसुं लिया ताबुक जों मुख थांसि नायना मुसुं सिवो आबनि बागैनो ताखरा बखरा चिनि बुबागरा सावो चिनि दफानि बागै चिनि आइडेन्टिनो रक्षा खालायनानै बागै ओ हानो कि फिर तुमके एकमात्र लाश चिनि कायसानो दाबि दंसो आबंखा ग्रेटार त्रिपुरा लैंड ओ ग्रेटार त्रिपुरा लैंड मानखाय जों बयनि थानै ताइ थाना नांलिया रांमाया ताइ हिनानै नांलिया ताखुराव बुखुराव आफुरखाय जों चिनि हावा जों नंगनाय आबनि बागै 2023 जों जेसा पार्टी बना खलायदे जेसा बना खाय दंने 2023 जों थानसा खाय बुसानानै नांनाय थानसा खाय जों बयनो मेसेननानै नांनाय 2023 जों जुदि हास्ते सरकार गठन खायनावा फेक्टर गैमानखाय सिनि एमां मुख खांनाय बुबाग्रानि नायमानि बुबाग्रानि एमां मुख खांनाय बुबाग्रानि एमां मुख खांख्लायनानै बागै जों जतन थानसा मावनाय थानसा नकारै चिनि बुसखांथाय कोनो लामा करै आबनि बागैनो ताखरा बखरा जों सानानै नायो आगिव जे पार्टी जों जेसाबनो खलाय दंदे जों 2023 नि सिगां पगुइमा थानाय सुदु कायसानो पार्टीनि कंगनमा वानसुनाय अ पार्टी नंका त्रिपुरा मथा 2026 डेलिमिटेसन नंनाय गोबां मा जागाव चिनि Chungmario Sakha जों किसाते तेबो किसावै थानाय चिनि मानथाय तेबो कमरुइ थानाय आबनि बागै 2023 का चिनि लास्ट फाइट ओ लास्ट फाइट जों कप्लायनानै नांनाय इस्ट तिमोर जुदि चमा खाय कप्लायं माखाय आयारलेण्ड जुदि कप्लायं माखाय त्रिपुरा साखाय तांगे मायांनाय त्रिपुरा साबा बुबाग्रानि दै थांबाय सालसा कप्लायंनाय चिनि हानो जों फिराव गैमानाय मोसक सावैनो जतन आहायनो हाय खाकाहाम ताइ हामजां मायाफोरै आनि कगरनो पाइका बुबाग्रानो खुलुमै आनि कगरनो मुथाका जतन